खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे आंनि गोदान भिडिअ बावहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायाव आंबो दसे मोजाङैनो दंथ'यो गुड मर्निं लोगोफोर फुङावनो दिनै दुगैनानै देलायनानै भिडिअ लालायबाय मैयायो जोङो जिर'आव बेरायहैदोंमोन दसे बहुत गोथौ गोथौ झरनाफोर बेनिफ्राय पाहारखौ दानखानानै जायगा बनायगासिनो प्लेन बेफोरखौ भिडिअ बनायनानै लाबोनाय दङ बेखौबो नोंथांमोना नुनो मोनगोन नायलांबाय था बयबो जोबजासिम नायनानै बयबो आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामना हो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बापरे इमान द' इफाले बिराद सिङाव हा खोगासिनो नै बै हाजोखौ जावनानै बेयाव खोगासिनो माने समान बनायसिगोन आयु जि गोथौना मासे गोथौ अखाबो हाबाय नै थाबायलांगासिनो जोङो बिराद सिङाव थांगासिनो जोङो गोजौनिफ्राय फैबाय अखा सिजासिगोन अखा जि गोजौखा नै आयु मासि गोजौ मासि गोथौ नै ओरैबायदि गोथौखा बायदि गिदिंना थांसिगोन जोङो थौबाय था पुरा गोथौ आयु मानसि मोजां बेरायनो सिनारिफोरा गोथौफोरा बरिया नांदोलै गोदान जायगायाव बेरायनो मोननानै ओरैबायदि सिङाव होनाय खोगासिनो बिखौ नया घर नया संसार ना गोदान संसार जानो नागिरदो दासो एकदम गोदान दिनैसो फार्स्ट मुस्रि आठुआवबो नुतुन टसक लेप गारु गटाई नतुन itu কম্বল হয় পুরা নিউ আনিছে আৰু এইবিলাক টসক হয় পুরা নিউ ও এইটো গাৰু হয় দুটা গাৰু বা শাদি দিয়া নিচিনাহে লাগিলো মই এইটো বাসন বৰ্তন পুরা নিউ দেখা বাসন বৰ্তন बेयाव ओंखाम संसिगोन आरोना बेनिफ्राय बिथिं किसान रुम बेयाव बिसोरनि सामानफोर दोनो बिथिं गेस लाबोबाथाय गेस दोनगोन किसान रुम जागोन बियो ओमफ्राय बिथिं मा जागोन ड्रयिं रुम खोमसिबाय नालाय नुलियाबो दा
आया सिनि नापाय आरो पूरा अंधार हल माइना हे कहाँ में ها oh iman boria no Mary di जालायबाय ब्रेकफास्ट जागासिनो